दिनै जेरावबो जेरैबो फालिदों बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सानजों लोगोसे फरायसा सान नंगौ दिनै बिटिआर आरो आसामनि बायजोआवबो बड'फानि गोथार जोनोम सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। दिनै दिल्ली इउनिट दुलाराय बर' फरायसा आफादावबो बड'फा इउएन ब्रह्मनि 67थि जोनोम सानखौ दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव मेहेरगोनाङै फालिदों। दिल्ली इउनिट एबसुआ आसामाव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै फालिनो मोननायखौ गोजोननायजों लोगोसे बरायहरदों। बे साननि हाबाफारि बायदि गौतमनि फिरफिलाखौ बिरहोयो दिल्ली इउनिट एबसुनि आफादगिरि बिस्वजित नार्जारिया। बेनि उनाव बड'फानि गोथार मुसुखायाव बिबार बावजेनो जेएनइउनि एसिस्टेन्ट प्रफेसार निलरा रामसियारिया। जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय हारायै मेलेमै आरो गोसोयै बयनिसिमबो दिल्ली इउनिट एबसुनि जानानै खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै 67थि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ दिल्ली इउनिट एबसुआ गाजा गोमजायै दिल्लीयाव थानाय बड'लेण्ड भवन द्वारकायाव फालिनाय जादोंमोन। लोगोसे बिथांनि जोनोम सानाव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानाव आसामाव फरायसा सान फालिनायखौ जों दिल्ली इउनिट एबसुआबो गोसो गोथारै बरायहरो। जों दिनै बे हाबाफारियाव नुजाफैनो हादोंमोन दिल्ली बड' एस'सिएशन आरो दिल्लीयाव थानाय दिल्ली बर' बाथौ गौथुमनि सोद्रोमाफोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थायो आरो जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै गाजा गोमजायै फालिनायाव मदद होनायनि थाखाय बिथांमोननिसिम दिल्ली इउनिट एबसुनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थायो। लोगोसे आं बेखौनो बुंनो सानगोनखि इयुनावबो जों जाहाथे बे हाबाफारिखौ दिल्लीयाव थानाय बर' आरो दिल्ली इउनिट एबसु जयैनो हाबाफारिखौ मावबाय थानो हाथों इयुनावबो। आंनि बुंनांगौखिनिया बेनोमोन। एसेनोसै, गोजोन्थों, थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो केजि 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।